आंखौ थगायबाय, आंखौ निजेनि मानसियानो थगायबाय। दिनै आं सोरजों थाबावगोन? आंखौ रानायखौ लानानै थांबाय, रानायखौ आंनिफ्राय गोजान खालामनानै लानानै थांबाय। आं सोरजों थाबावगोन? सोर नायगोन आंखौ? मानो बिसोरो बेबायदि खालायखो आंजों? आं मा खालायगोन दा? सोरजों थागोन आङो? आंहा निजेनि होननानै बुंनो रावबो मानसियानो गैया। सोरजों थागोन दा आङो? राधा, राधा, आंखौ गारनानै अबाव थांखो नोङो? मानो लानानै थांखो नोंखौ आंनिफ्राय गोजान खालायनानै? आं दा मा खालायगोन? राधा, मोजां मानसिया बेबायदि खालाया। अरे यहाँ पे कौन रो रहा है इतना? अरे ये कौन है? अरे बहन, आप कौन हो? इधर क्यों रो रहे हो? मैं रितु। क्या आपको पता है यहाँ पे जो लोग हैं वो लोग कहाँ पे गया है? क्या आपने देखा था? आप बता सकते हैं? वो हाँ, मैंने कल देखा तो था। वो मैं तो अपना डॉगी ढूंढने आया था, कहीं खो गया। क्या आप कोई लगते हो यहाँ के? हाँ, आपने कहाँ पे देखा था इन लोगों को? क्या आप बता सकते हो? प्लीज प्लीज आप बताओ ना, आपने कहाँ पे देखा था? वो मैंने तो इन लोग को कल एकदम सुबह ही देखा था। बहुत बड़ा बड़ा मतलब बैग लेके ना कहीं जा रहा था। और मैं बात नहीं करती इन लोगों से, बस मैंने देखा। क्या बड़ा बड़ा बैग? कहाँ से, मतलब किस तरफ गया था, आपको पता है? नहीं, कहाँ जा रहा था वो तो मुझे नहीं मालूम, बस सीधा जा रहा था। नहीं मालूम? आपको क्या लगता है, मतलब बहुत बड़ा बड़ा बैग था क्या? हाँ, बैग तो बहुत बड़ा बड़ा था। 3-4 बैग एकदम सूटकेस भरा के, मतलब कपड़ा वपड़ा लेके कहीं जा रहा था। ऐसा लग रहा था कि बहुत दिनों के लिए कहीं जा रहा है। हमला बिसोर न'आवसो थांबाय नामा? आंखौ थगायमारनानै हमला बिसोर गामियाव थांमारबाय। आंखौ थगायमारबाय। सैथोमार बे, आंखौ थगायमारबाय। बिसोर गामियावनो थांबाय। नङाब्ला एसेबां गिदिर गिदिर बेग लानानै अबाव थांनो बिसोरो? थगायदों बिसोरो। आंखौ थगायबाय। गामियावनो थांबाय बिसोरो। ठीक है, तो फिर मैं चलता हूँ। मतलब मेरा डॉग यहाँ पे कभी कभी आता है, इसलिए मैं देखने आया था। ठीक है? हाँ, मा खालायनो आङो? आंखौ मा खालायनो आङो? आंजोंसो मानो बेबायदि जायो? आंखौसो मानो थगायखो? आंखौल' मानो मानसिफोरा बेबायदि खालायनो? इसोराबो आंखौल' दुखु होयो। राधा, आयौ इसोर भगबान, जेन थेन गामि सफैबाय दे। मोजाङैनो सफैबाय दे गामियाव। बेसेबा टेनसन जादोंमोन आंहा। सफैथारबाय दे। आबै सफैबाय। सफैबायथ' आबौ, दा एखे मोसानो हासिगोन नोङो। रंजा बाजानो गामि सफैबाय, टेनसन गैला। आयौ माहाय नोंसालाय? मा नुजाफैगौ? फैबाय ना मायो फाटनानिफ्राय नोंसालाय लिलि लालानो? आयौ औ मादै, बेहालाय माथो जागौ? आयौ मा जाखो बेहा? सियाराव जलायनाय मा जादों? माबा बेराम जाबाय नामा? एक्सिडेन्ट जानायालाय माथो जाखो? बेनो आरो, नोंसोर खोनायाखैमोन? एक्सिडेन्ट जादों होननानै खोनादोंमोन। बेबायदि सियाराव जलायनाय मा लरग'गौ जाना थाखो? बेबायदि जादों होननानै मिथिया आङो। आयौ बेबायदि जाबाय? बे दालाय माथो जाबावगोन? बेबायदिनो थासिगोन बियो। आया हामगोन। आयौ आबौआ देरबाय माथो। हे गोजौ जाना फैबाय माथो फाटनायाव थांनालाय। औ आयु, बेनिफ्राय नोंस्रा दा मा फैथारबाय नामा? टाउनाव थाला? बेयावनो फैथारबाय? बेदिनोसै र', फैदों साननैसो। मा खालायो नायनि। बेसरा नुना माबोरैबा मोनबायहाय आङो। बेबायदि जादों होननानै सानथाराखैमोन आङो। आं आगोलनो बुंखादोंमोन ना, बेबायदि टाउनफोराव बेबायदि बिमा बिफानिफ्राय गोजानाव न'नि गोजानफोराव थाहैनाङा होननानै। आं थांनो होखायाखैमोन ना नोंखौ। गावदां आब' गावदां, नोंखौ थिनहरनो होखायाखैमोन आं नोंनि फिसाखौ। नुदोंना दा मा जानानै फैखौ? आयु बेसेबां गोजान थानाय मा एक्सिडेन्ट जालाबायना फैखौ? माथो होनबावनो बासन्ति, मोनथिला दे आरो। जानो गोनांमोन खोमा, जालांबाय बेबायदिनो। माथो खालायबावनो। बेनोथ' दे एबारनिफ्राय मोजां जाबोलाथाय थांनो होनांला मानसिखौ जेरावबो। न'आवनो लाखिदो। मा टाउनाव थांलाय गामियाव थांलाय फैलाय बेलाय थांनांला जेरावबो। बेयावनो थादो नोंसा।
बेबायदि थांलाय फैलाय खालायबा न'खरा मोजां जाया लोखि ज'आ बेयावनो थानांगौ गामियावनो बिहामजोआबो थांनानै दा माथो फैफिनलायखौसो थांनांला एबारो औ मादै बेनोथ' जाबाय र' थाङा होननानै साननानैबो थांफ्लांनायबो जाबाय दा आरो फैफिनबायबो आरो उफाय गैला माथो खालायबावनो मोनथियामोन नालाय दे जेबो नंला दे आरो जानांगौआबो जालांबायना दा मोजाङै मानसिखौ नायदो बेमारफोरखौ मा जायो मा जाया मा जादों मोजाङै थाबानो जाबाय थानांला बेबायदि न'खौ गारै लोखिफोरा गैया जायोलै लोखि ज'आ न'आव बेबायदि थांबा न' गारै मालाय थांनो मोनानो थानांला बेबायदि औ एंगार हरला र' एबारो थांला जोंबो थांला फिसाखौबो एंगार हरला बेनिफ्रायलाय मा नोंसोर ट्रेनाव फैनाय नामा औ मादै ट्रेनावनो फैदों दे थां आंबो बोरमाखौसो नागिरबाय दं र' बोरमायानो गोमाबायहाय आंना सासे हिनजावा आरो बेनो आरो फैग्रा नुग्रा बुंबायानो मायबा बेना आरो खुगायानो थेव जानला माला बुंलाबायो मा बुंनांगौ मा बुंनाङा जेबो साना हौवानो बुङोहाय आदैया बेबायदिनोखा आरो माथो होनबावनो बेबायदिनो र' बांद्रायबा रागा जोङो आङो सुखुखाङा बेसे मा जादों जोंहासो मिथिगौ मानसिफोरालाय सा ओरैनो बाथ्राफोरखौ बुंलाबानो जाबाय होनबा गावबा गावनि प्रब्लेमखौ गावबा गावनि खैफोदफोरखौ गावबा गावसो मिथियो मालायालाय मा बुजिनो जानला माला खुगाफोराव बुंलाबायो खायसे बाथ्रा बुंब्ला गोसोफोरा दुखु मोनोहाय जानला माला बुंबा सुखालां आइ मानसिफोरखौलाय आरो मा बुंबावनो मानसिफोरा बेबायदिनोखाना बुंनो मोनब्लासो खोनासंहोनो मोनब्लासो मोजां मोनखायो बेनोथ' थौदो जाबा जागोन जायाबा थागोनलै अरजाया साला खिजानाय नोंनि साननाय बायदिनो जागोन आरो मा खालायदों नोंसोरलाय जिरायना दं नामा ए बाजै औ फैबाय दे माबोरै सफैगौ दिनैलाय बाजै हरखाबनो नुजाफैगौ माथो अबेनिफ्राय पाटनानिफ्राय नामा औ हरखाबैनो फैबाय दे रादाय आयु मा जाखो बेफोरोलाय औ रादाय जोंफोरखौ सिनायदोंना सिनायाखै नोंलाय मा गल'ल' नायबाय थाखो गैया बियो दा रायज्लायनो हाया बेबायदिनो एक्सिडेन्ट जानायनिफ्राय बेबायदिनो जानानै थाबाय डक्टरा बुंदों दा बे सेमिकनसियासआव दङ होननानै जेनेबा खोमा होननानै बुंदों आरो आगोलनि बांसिनसोमोन दा एसे जिरायनो हानाय जाबायानो बेबायदिनो गल'ल' नायबाय थायो इसोर भगबान दालाय माथो जागोन बेनिफ्राय बिदिनो थासिगोन बियो बेबायदि बुंदों आरो डाक्टरा मोजां जागोन ना जायाखैनो दा बेबायदि थागोन आरो बियो गल'लानो मा बुंदों डाक्टरा मा डाक्टरा फाहामनो हाया नामा मा बेलाय गल' गाला मा बेमार बिलाय खमा बेमार बिलाय खमा बेलाय खोनाफेरा मा खमा मा बुंनो आरो बेबायदिनो जाबाय दसेनो हामलांगोन होननानै बुंदों एसे हामबावबायानो सेस जाबायलाय मा आं बेबायदि जादों होनना मोनथियाखैथ' आंबो बेबायदि जादों होननानै मोनथिदों नाथाय एसेबां बेबायदि जादों होनना मिथियाखैमोनथ' आङो एसे हामबाय बायदिसो मोनदोंमोन बेनिफ्राय बाजै नोंसोर मा पाटनानिफ्रायनो फैदों नामा दा बेनिफ्राय बिसोरलाय आयं मोनालाय अबावथो राजाया अबाव बिसोर थाबोबाय पाटनायाव दङ बिसोरबो फैदों बै लामायावनो दङ रायज्लायबाय दङ आया दुखु मोनबायलाय आं रादायखौ बेबायदि नुनानै मामोन मा जालांखोलाय साला पाटनायाव थांनानै एसेबां मोजाङै न'खर खुंगासिनो मोजाङै दंसो सानदोंमोन मोजां जालांगोन होननानै सानबाय मा जालांखो बेफोर बेनिफ्राय माबोरैथ' एक्सिडेन्ट जानाय बिहालाय एसेबां बेबायदि खमायाव थांलायनाय मा जानाय मा जामारनाय जों दिनैसो मोजाङै मिथियाखैथ' जानायानोथ' एक्सिडेन्ट होननानै बुंदों जोंबो जायगायाव गैयामोन ना माबा सोरबा बुंदों बिल्डिं सानिफ्राय गोग्लैदों होननानै सोरबा गारि खुन्दायदों बुंदों सोरबा बुना गालांदोंबो होननानै बुंदों हमनोनो हायासै मा जानाय खोथाया बेबायदिसो जादों दे होमब्लालाय थाथ'दो नोंसोरो थांसै दे बाजै दे दायो थांगोन दे जोंफोर नङाबा गाबोनफोर थांगोन खबर लानो जागोन दे हनै रादाय न'खौ मोनबाय नायहरनाय जोंनि न'खौ मोनबाय मिने नायनो हादोंना नोङो गोसोखांदोंना जोंफोरनि न' बियो नायहरलाय आंनि न'खौ बेसेबा समनि थाखाय बेबायदि गारनानै थांदोंमोन अन्थाव बाथावनो नुनानै माबोरैबासो मोनजोब्बाय आङो हाग्रा रज'जोब्बाय जेराव मेरावनो बादामालि खाजोब्बाय आइजों आरो बाबुजों बाव थाबोखौथाय लेक्सार मारिनायावनो न'आवनो मोनफैनो हाला बिसोरबो थौ जोंफोरा थांग्रोनोसै आयु माथो सफैबायनो मानसिफोरा बाजैया गुफुर जादों बाजै मासे गुफुर जादों नोंलाय पाटनायाव थांनालाय नंगौ गावालाय माथो मोदोम ओंखारसोदों खावलाया बुगाव जालायदों नंगौ मोदोम ओंखारदों मोजां सोंदों आदायालाय अबाव आदाया बेखौ नायैनि न' सिङाव दं नामा
औ मेंसोदोंना बेसेराया सानसे हरसे माने बेयावनो ट्रेनावनो बेबायदि जबोनांबायबो उन्दुनायाबो खस्थ' जादों बिसनाबो गैयामोन ना ट्रेनाव खस्थ' मोनदों एसे माबाना दोनबाय आङो फुथुनानै दोनबाय उन्दुदों ए दे उन्दुथों दे होमब्लालाय माबायालाय आयौहा राजायालाय अबाव नुथाराखै आयौ राजाया देरसोबाय खोमा अबाव बिसोरथ' सानैबो रायज्लायनायावनो सोरहानाबा हाबबायसो खोमा सानैबो दाबो मोनफैयाखै माथो ए मोनैनि मोनथाराखैना बयनियावबो हाबै फैसिगोन खोमा बे आयंआ औ बेनोथ' बेसेबा खस्थ' जादों खोमा ना फैनायाव बाजै औ खस्थ' जादोंथ' र' थेवबो जेनथेन सफैबाय आरो औ आंथ' माब्ला सफैगोन होननानै नेगासिनोमोन फुङावनो खेबसे फैनानै आङो सिथ्लाखौ सिबनानै आदानि बिसनाखौ मोजाङै बना गालांखादोंमोन औ हामदों दे नोंखौनो दोनदों होननानै सानखादों आङो मैया आइया खोन्थादोंमोन ना नोंखौ साफा खालायनो होदों होननानै औ बाजै बेनिफ्राय आंनो दा मिथाइ जाहोदो सिंग्रा माथो सिंग्रा लाबोयोनो आंनो अबाव सिंग्राफोरा बेनोथ' फाग्लि सिंग्राखौनो मोनासै दाहाय थांगोन दे जोंना सकआव नोंनो जाहोगोन सकआव थांबोला दे औ बाजै जाखागोन आं थ'थाम थ'ब्रै जागोन दे जानो हागोन फाग्लिया बेसेबा खुसि मोनबाय आं बाजै नोंसोरखौ फैनायखाय मोजां मोनसिबाय आङो